लोगोफोर बिगुर इउटुब चेनेलाव रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। दा आङो मिटिङाव थांनो होननानै ओंखारदों आरोना। जोंना एम्फौ लानाय ग्रुप 11 जननि दं आरोना। गुरै गासैबो महिलाफोरानो थांगोन। दा इयावनो थांनो होनना ओंखारदों आरोना। मानि थाखाय थांनो होनबा जोंना एम्फौ फिनो थाखाय जोंना जोथोन नांगौ नालाय जिखिनि बुस्थु नांगौ बेयावनो थांगोन आरोना। स्टेन्ड दाला बिदि रानगोन होननानै खोनानो मोन्दों आरोना। दा नुगोन। जोंना ड्रेसा बिदि जाबाय थानांगौ आरोना। गस्ला गोथां, फालि गोथां, दख'ना गोमो जानांगौ आरोना। बिदि सबबो गानजोबनांगौ आरोना। आरो आइ कार्डबो दङ। आइ कार्डखौ आं अबेबा दोनथ'ना लाबाय। नागिरबाबो मोनाखै होननानै बेखायनो आं आइ कार्ड गानाखै। दा इयावनो थांनोसै लोगोफोर। जोंनि माल माथाफोरखौ नायदो आरो मा मा बुस्थु सफैदों उनाव नुगोन आरो। थोदो होमबा इयावनो थांनोसै। जायगायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर जोङो। माने जि बुस्थु दोननाय जायगायाव मोनफैबाय आरोना। माल माथा दोननायाव दा इनोमोन आरोना स्टेना। मा माथाय दा आं खोन्थानो रोंथ'वा बेफोरावबा मा मा दोनो। नै बियो माथाय बाजै हा खासा हा सान्द्रि एम्फौ सान्द्रि ए बिसो होमबा। नै बियो जाबाय स्टेन। एम्फौ आलायग्रा स्टेना बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बे जाबायनो एम्फौ दोनग्रा सान्द्रियानो होननांसिगोन आरोना बर'नि। जोंनि सिगां इसोरो सोब मोनफैनानै दं आरोना। जों गामिनि सानैसो हा बेसे साब्रै मोनफैनाय दं। नायस'नाखैसो आं माने। बयबो मिथिखागौ नै बे जे सम्पा ब्लकनि न'। दा लोगो हमगोन र' इजों। मोनसेयाव मोनबेसे दं आब'? बुं मोनसेयाव मोनबेसे दं इयो? 20ता माथो सोरबा 10ता। सासेयाव 10ता खरिब्रा। सासेयाव 10ता खरि। सासेया 10ता खरि हरदों जोंनो। बिराद मोजां आरोना सान्द्रिया। मोजां माबाना होलाय बोखारना होलाय। सान्द्रिया मोजां माने हा आखाइयाव मोजां लालाय। लालाय नैयाव एम्फौखौ दा जों मोनथिथ'वाखै आरोना माबायदि खालामगोन। बाहाय एम्फौ दोनगोन ओमफ्राय बेजों सिया नै मालाय जों गलांखासिगोन आरो। बै गलांगोन गलांगोन खोमाहाय गेसें ना। होमबाबो साफा जागोन आरो। दोननो मोजां जागोन। सासेयाव माने 10 खन खरि हरगोननो आरो जोंनो। दा राननो नागिरगासिनो दं। लालाय फट' लानो मोनसे र'। लानो नागिरदों आरो लोगोफोर। दा फट' लानो नागिरदों। ओरैनो साइकेलाबो गोलैबाय माबा मोनसे दंमोन नामा। गावबागाव ग्रुप लादों आरोना फट'खौ। बे बालिगुरा पार्टिनिखौ लाग्रोदों ओमफ्राय बिनि उनाव जोंनिखौ लागोन आरोना। दा फट' लाग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर। गावबागाव ग्रुपनि आरोना। थाजोबनांगौ गासिबो ग्रुपनि मानसिया। ओमफ्राय ग्रुप मोनसे लाग्रोसिगोन आरोना। बालिगुरा पार्टिनिखौ लाग्रोगोन ओमफ्राय बेनि उनाव जोंनिखौ लागोन आरो। ना लोगोफोर गावबागाव थिखोना लांनांगौ। दालाखौ रानजोबगोन लागोन गासिबो लागोन नैजि होलांदो गासिबो मानो होनबा हाजिरा माना जेबो गायदों नालाय लेबार फैयाखै नालाय आं बुंखाबाय थाखादो आरो थिखोनो हायाखै नामा नोंसोरलाय? Loglung borok. Major bari.
Cameraman nalar kan बै आरोना लोगोफोर बेखौ माबायदि बहायगोन दा खोन्थागोन आङो देलाय अ बिदि आरो खिया गखागोन जोंबो मोनथिथ'वाखैना दासो लाबोदों ओइ आंना इखायनो थैदों खोमा आं बारा आबदाल खालामदियाना इखायनो थैबाय खोमा आंना बेनोमोन आरोना जोंनो दय राननाया इस्टेना बियो ओमफ्राय दै दालाया अ बहायजोबलाय ओइ मोननैया जाबावगोन ना गाहायाव बै मोनसेया अ ग्रोबसोना बेबायदि आरोना एम्फौनि फेसिलिटि जोंनिया माने दान्दायाव सालायोमोन ना एबार जों इदियाव दोननांसिगोन आरो माबायदि दोनगोनथाय इसोर नैबे दालायाव दोननो थिनदों आरो ना थख' थख'याव नङा इदि नङा इसिना इदिसो दोनखायो नालाय हारसाफोरनि बायदिब्रा हारसा मिसिंफोरा इदि दोनोना सानदेंगायाव बे स्टाइलसो माने इयो जोंना बर'फोरना नैबे दान्दा इदियावसो जों आलायगोन सानदोंमोन आरोना इयावसो होनांगौनो माने इसिनि बायदिबा आरो नियम बायदिबा बेबायदि आरोना स्टेना माबायदि जागोनथाय लानायनोसै दे बेखिनियानोसैमोन लोगोफोर जों दहाय थांनाय माबा स्टेन आरो दाला लायनाया आरोना बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ